खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे टपिकनि सायाव सावरायनो लागोन, जाय टपिकआ जोंनि गोनांथार। बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं गिबियावनो खावलायखानाय थाखाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे गोनांथार टपिक लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैनाय जाबाय। टपिकआनो जाहैबाय टिकटक एकाउन्ट बेन। दा सोरनि टिकटक एकाउन्ट बेन जाखो नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। टिकटक एकाउन्ट बेन जाबाय माने बयनिख्रुइबो बांसिन फलोवार गोनां टिकटक इउजार फेसु आरो बिथांनि 0.7 टीम 24 मिलियन फलोवार्स दङमोन बिथांमोननि। दा बिथांमोननि एकाउन्टआ बेन जाबाय। मानो बेन जाखो होननानै बुङोब्ला बिथांमोना मोनसे इलिगेल भिडिअ भाइरेल खालामदोंमोन बा इलिगेल भिडिअ आपल'ड होदोंमोन। बेनि थाखाय बिथांमोना दिनै हमजानो गोनां जाबाय आरो बिथांमोननि टिकटक एकाउन्टखौ टिकटक कम्पानिया रिमुभ खालामना होनाय जाबाय। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ निस्सय मानो थाखाय। दा बिथांमोना इलिगेल भिडिअ हगारदोंमोन, बेनि थाखायनो। दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर' लाइमोनफ्राबो गोबाङानो टिकटक, लाइक, इउटुब, फेसबुक, इन्सटाग्राम, वाट्साप बायदिसिना ससियेल मेडिया बाहायो। दा बेनिफ्राय नोंथांमोनाबो सांग्राङाव था, जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि खैफोदाव गोग्लैनो नाङा। आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानदों। बैफोरबायदि नोंथांमोनाबो जानो नाङाथों, आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खावलायनो सानदों। बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफ्रा बेबायदि खैफोदाव गोग्लैनाङा, आं बेखौनो नोंथांमोननो खावलायनो सानदों। दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। ओमफ्राय चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि घन्टी बटनखौ थुनानै थांदो। जै बर' हारिनि